खुलुमबाय दिनै नोंथांमोना बयबो मिथिखादों जोंनि बिसा बर' फिल्म इन्डास्ट्रियाव माखासे पलिटिकेलि सार्थबादिखौ लालायनानै दान्थे बिदान्थे खालामनाय आरो बिसोरनि बेफोरबायदि दान्थे बिदान्थे खालामलायनायनि गेजेरजों जों दिनैनि स्टेजाव गोबां बाथ्राखौ जों मिथिनानै लानो हाबाय। दिनै बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मुङाव बर' फिल्म कालचारनि मुङाव दिनै 28 लाख 38 लाख फैसा सेंसन जानानै फैयो आरो बैफोर फैसाखौ सोरबा साफा सानैया लोगो नांनानै सिरियै बहनखुमानानै जानाय माखासे दान्थे बिदान्थे जानायखौबो जोङो दिनै नुनो मोनदों। थारैनो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव दिनै मा जादों जायनि थाखाय दिनैनि बे स्टेजाव जोङो बायदिसिना रोखोमनि बेले बेजे डिबेट खालामलायबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। लाजिनांगौ नोंसोर गासैबो एसे लाजिनांगौ हा नोंसोर मा सानदो हा बे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया सोरनि थाखाय थांनानै दं बायदि सानदों नोंसोरलाय? जों गासै बर' रायजो राजाफ्रासो सापर्ट होनानै थुलुंगा होनानैसो दिनै थांनानै दङ हा आरो नोंथांमोननि बेफोरबायदि बेले बेजेखौ जोङो नायनानै सिरि थाबावनांगौ नङा हा जों नायनानै सिरि थाबावनांगौ। लाजियाखै नोंसोर एसे लाजिनांगौ। बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सिङाव एसेबां गुबुंले बारहावा बारनानै दङ जों दिनैनि समाव गासै रायजो राजाफ्रा हमदांनो हाबाय आरो जों दिनैबो मिथिनाय नङामोन बै सानैसो जोंनि हारिमुनि बाथ्राखौ लानानै मोजां सिमां सुजुग्रा बैसोर मानसिनि थाखाय बै आन्दोआव लाखुमानानै दोननाय आन्दोआव दोनखुमानानै दोननाय बै माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै मोनदांथिनो हाबाय। सोर गुनजेत आखुनि मानसि बिलाय जायनि मुङाव दिनै बेफोरबायदि जाख्ल'नायनि एलिगेसनखौ लाबोदों बे बाथ्राया जुदि सैथोब्ला बे मानसिखौ डाइरेक्ट किक आउट खालामखा आरो बेफोरबायदि मानसिखौ समाजनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो चान्स होनाङा। मानोना गुनजेत आखुनि मानसिफोरा गुनजेत आखुनि केरेक्टारनि मानसिफोरा जेरावखि थायाथों मानो बिसोर गावसोरनि उदैनि थाखाय उल्लुजुबलांगोन सेस खालामजुबलांगोन आरो बेफोरबायदि गुनजेत आखुनि मानसिखौ जायफोर मानसिफोरा दिनै थुलुंगा होदों सापर्ट होदों हा बैसोरो मिथिखासेयावबो गावसोरनि उदैखौ एसे सुफुंनो हानायनि थाखाय सापर्ट होबोदों नामा? लाजिनांगौ साननांगौ एसे। दिनै बर' फिल्मखौ सानसेयाव 300 थाखा हाजिरा मावनानै जाग्रा बर' फिसायाबो नायो। मानि थाखाय नायो हा जोंनि कालचारखौ फोथांना लाखिनो थाखायसो बिसोरबो नायो हा नोंसोर मानो बुजिया हा मानो बुजिया? सोर बे गुनजेतआ? बे गुनजेतखौ एखेबारे आउट खालामखा। दिनै एसेबां दावराव दावसि साला नोंसिनि दावराव दावसि जानायखौ जोङो माने खोनासंबाय थानांगौ जोंहा जेबो बुंनानै राइट्स गैया नामा? दिनै बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोरबाया 90 लाख 1 कौटि 80 लाखनि फिल्म बानायनो माबोरै साहस मोनदों? माबोरै साहस मोनदों? जों रायजो राजानि थुलुंगा मोननानैसो बैसोरबो 80 लाख 90 लाखनि फिल्म बानायनो साहस मोनदों। जेरावनोखि जों रायजो राजाफ्रा जोंनि कालचारखौ फोथांनो थाखाय जोङो जेब्लायबो थुलुंगा होबोयो नंगौ नङा रायजो राजा नोंथांमोन? नाथाय बे बिथिंनि बेलायावबो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो सिङाव जि बेफोरबायदि माखासे जाथायफोरा जानानै दङ आरो बैफोर माखासे जाथावनाङि जाथायफोरा दिनै जों रायजो राजानि सिगाङाव सोरां महर मोनदों। साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसे बाथ्राखौ जों मेनसन खालामनांगोन बे बिटिआर एकर्डनि उनावहाय जोंनि समाज बिजोंनि मोनफ्रोमबो बिथिंनि बेलायाव पलिटिकेल इस्युनि गोहोम गोग्लैनायखौ जों नुगासिनो दङ आरो पलिटिकेलि सार्थबादि लाखिलायनानै गावबा गावनि सार्थबादिखौ दोनलायनानै सोरबाया सोरखौबा थुलुंगा होनाय सोरबा सोरखौबा माने नेवसिनाय बायदिसिना नुथायफोरखौबो जों नुनो मोनगासिनो दं। बेफोरबायदि आखुनि मानसिया जोंनि समाजखौ जुदि दैदेनलांबाय थानो जुदि सुबिदा मोनोब्ला अब्ला जोंनि हारिनि इयुन जेनेरेसननि माखासे बाथ्राफ्रा मा जालांगोन? साननो गोनां बाथ्रा। सानबैसे गुबुनखौ थगायना जानो नोंलाय? सानबैसे गुबुनखौ मिनिखुमानो? सानबैसे गुबुनखौ रायखुमानो नोङो हा? सानसे गासैबो नोंनावनो जमा जाहैगोन। जों रायजो राजानि सिगाङाव समाज बिजोंनि आयनायाव बिराद गोदै गोदै लेक्सारना बिराद मोजां मोजां एडभाइस बिसोरनि बिबुंथिखौ बिसोरनि रावफोरखौ खोनाब्ला वाह बिराद मोजां मानसिया बिराद समाज सिबियारि बिराद हारि अनफावरि। नाथाय बैसोरो गावसोरनि उदैनि थाखायसो जोंनि सिगाङाव दिनै बिबुंथि होनानै थांबाय। नाथाय जोंनि माखासे रायजो राजाफ्रा दिनै हमदांनो हादिया ना रायजो राजा नोंथांमोन दङ बेफोरबायदि गुनजेत आखुनि जोलैया मा मिथिगौना? बिसोर गानलेट हारिनि मानसि। बिसोर जेराव थायो बेवहायनो बिसोरो दागो गालाङो। जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे गानलेट हारि दंमोन। दा बे गानलेट हारिया गावसोरखौनो माने फरमेसन खालामनानै दिनै गुबुन स्टाइल लाबाय। नाथाय जोंनि बर' हारियाव थारैनो मोनसे हारि दंमोन जाथि दंमोन बे गानलेट जाथि। बै गानलेट जाथिनि माखासे
मानसिफोरानो दिनैनि स्टेजाव जोंनि माखासे थासारिखौ जोंनि मोनफ्रोमबो बिथिंनि आबहावाखौ गुबुंले खालामनो बिसोरो नाजाबाय थायो आरो खालामबोबाय दङ आरो बैफोरबायदि गानलेट हारिनि गानलेट जातनि मानसिफोरखौसो जोंनि माखासे सुबुंफोरा मिथिस्लाबैयाव सापर्ट होनानै दिनैनि बे स्टेजाव बे हाइ लेभेल स्टेजाव फज'नानै दोनदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै बर' फिल्म इन्डास्ट्रि लाइनाव बेफोरबायदि माखासे गुबुंले जाथायफोरा जागोनखौ जोंनि गासै बर' हारिनि रायजो राजाफोरा मालाबाबो सानाखै नाथाय थारैनो बे गानलेट जाथिनि बे गुनजेट आखुनि मानसिफोरनि थाखायनो दिनैनि स्टेजाव बेफोरबायदि जाथाया जानानै थांबाय दिनै जों खोनानो मोन्दों माखासे बाथ्रा जे सानजानि फिल्मखौ जों नायला जे सोनाबानि फिल्मखौ जों नायला सोरबा हिर'नि फिल्मखौ जों नायला सोरबा हिर'इननि फिल्मखौ जों नायला सोरबा डिरेक्टरनि फिल्मखौ जों नायला सोरबा प्रडिउसारनि फिल्मखौ जों नायला दा बेफोरबायदि माखासे इलिगेसन लाबोनाय बेफोरबायदि माखासे डिबेट पइन्ट्सफोर लाबोनाय बाथ्राफोरा दिनै बे गानलेट बे गुनजेट केरेक्टार मानसिफोरनि थाखाय जानानै थांबाय रायजो राजा नोंथांमोन अब्ला बेफोरबायदि जायफोरनि सायाव दिनै रां जाख्ल'नायनि एलिगेसन लाबोदों बा जायफोर सुबुंनि थाखाय दिनै पलिटिकेल इस्युआ बर' फिल्म इन्डास्ट्रियाव दिनै गाज्रि गोहोम खोलैनो लामाखौ बा सुजुगखौ मोन्दों बैफोर मानसिखौ दिनैनि स्टेजाव जुदि हमनो हाबायब्ला बा मिथिखाबायब्ला फैबाय थानाय समाव बेफोरबायदि मानसिखौ जोङो डाइरेक्ट किक आउट खालामना दोनखानांगौ आरो समाजनि मोनफ्रोमबो बिजोङाव बेफोरबायदि मानसिखौ जों मालाबाबो स्कप होनाङा रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा जोबोद साननो गोनां बाथ्रा दिनै बर' फिल्म इन्डास्ट्रि लाइनाव दिनै पलिटिकेलि गावजों गाव सार्थ'बाथि लाखिलायनानै सोरबा एवार्ड मोननांगौखौ केन्सेल खालामनानै सोरबा मोनैखौसो एवार्ड होनाय बायदिसिना इलिगेसन लाबोनाय जों नुनो मोन्दों दा बेफोरबायदि बाथ्रानि सायाव नोंथांमोना बा माखासे जायफोरनोखि डिबेट खालामलायगासिनो दं नोंसोरो एक्सुवेलि लाजिनांगौ हा जों रायजो राजानि थुलुंगा मोननानै नोंसोरो जाय स्टेजाव दिनै थानो हादों बै स्टेजखौ नोंसोरो सानफा एफा नोंसोरो मोजांनिफ्राय मोजांसो खालामलांनांगौ नाथाय नोंसोरो बे स्टेजखौ मा खालामदों दिनै पलिटिकेलि इस्यु खालामलायनानै ना पलिटिकेलि सार्थ'बादि खालामलायनानै सोरबाया एवार्ड मोननांगौखौ केन्सेल खालामनानै सोरबा मोनैखौसो मोनहोनाय बायदिसिना नोंसोर गावजों गावनि गेजेराव दिनै डिभाइड एन्ड रुल गेम प्लेखौ नोंसोरो खालामनो नागिरदों नामा हा थारैनो दिनैनि बे स्टेजाव जोबोद लाजिनो गोनां बाथ्रा लाजिनांगौ नोंसोरनि बेफोरबायदि माखासे दान्थे बिदान्थेखौ जों दिनै गासै बर' फिसाफोरा दिनै नायगासिनो दङ एसेबां लासिंसिं एसेबां थार्ड क्लास आरो जाय मानसिया जुदि नंमारगौब्ला बे कालचार बर' फिल्म इन्डास्ट्रिनि नामाव फैनाय बे लाख लाख रांखौ रावबो मिथिया जासे जे बे लाबोनानै जाफैदों निश्चय बेवहाय सोरबा पलिटिकेल लिडारनिबो आखाइ दङ जायनि थाखायनो बेफोरबायदि जाथावनाङै खामानिफ्रा दिनै जानानै थांबाय मानो मिथिया बियो मोनसे फिल्म इन्डास्ट्रियाव गोबां रोखोमनि माने बिबानगिरिफोर थायो माखासे बिबानगिरिफोरा दिनै सिखावै थांनानै बे फिल्म इन्डास्ट्रिनि फिल्म कालचारनि नामाव फैनाय रांखौ सिरि सिरि जाख्ल'नो हायो नाथाय माखासे बिबानगिरिफोरा दिनै मिथिया लाजिनांगौ आरो बेफोरबायदि आखुनि मानसिखौ मालाबा चान्स दाहो बियो जिमान गोरोङानो जा बियो जिमान माने गियानियानो जा बेफोरबायदि आखुनि मानसिखौ जों जेखुनु जाया मोनसे बिबानाव जोङो लाखिनाङा डाइरेक्ट किक आउट खालामखा नंगौना रायजो राजा नोंथांमोन आं बुंनाय बाथ्राया खुलुमबाय जे बर' हारिनि जे बर' बिमानि